खादों जिंगाव जोङोथ' मानसिनि लाइफआव सानफ्रामबो फुं जा हर जा मानसिजों खिजुबो दा बे खिनायाव सिख्लाफोरनि खिनाया माबायदि जायो आरो सेंग्राफोरनि खिनाया माबायदि जायो लागा बेखौनो बुंदो आंथ' हौवाफोरनिखौ बुंग्रोनोसैलै दे बुंग्रो सिखारग्रोबाय बिसोरो दसे बिसिनायाव एसे नायथिंसिगोन आरोना सिखारग्रा माने फैसिगोन फैनानै फायखानाखौ नुहुरखासिगोन बियो बेयाव ओमफ्राय आजिखालिथ' बिराद डेन्जार मबाइला थांफाखायो मबाइला थांफाबाय नेटआ खुलिबाय बियो बेयो हयथ' दसे वाट्सएपखौ नायग्रोबाय खुलिदोंना खुलियाखै सोर खुलिदों सोर खुलियाखै नायग्रोबाय बास बे जाथ'बाय आरो बियो जुदि इमारजेन्सि एकदम गावबागाव अयबियास आरोना बियो खिनायावबो माने बियो फन हरगोन आरो गावनि गार्लफ्रेन्डनो मिथिया सेंग्राफोरना खिनायावबो फन हरसिगोन माने हरनो खियो मा खालामदों खिदों दासो सिखारदों मादों माने फायखानायावनो फन रायलाय खिगोन आरो ओमफ्राय खिनाय पजिसनाथ' मिथिखायो बयबो जेरै जयो बिदिनो जना खिगोन आरोखि ना आरो सोरबा सिगारेट सोबबाथाय सिगारेट सोबनाबो खिगोन इयो मबाइला ओरै थुगोन सिगारेट सोबग्राफ्रा ओरै थुगोन जिरायनाय स्टाइला बिदि आरोना फायखानायाव एकदम ओरै खिलांगासिनो माने ओमफ्राय सोरबा फन रायलायदोंबाथाय ओरै आरो एकदम सिखारदों बिदि जाबाय थागोन माने बियो हा ओइ र' दा हरफिनगोन इदि आरो एसे बोलो होगासिनो माने इदि हौवाफोरना आरो र' बेखिनियावनो मोनसे कुइसन बाव दै सेंग्राफोरनि खिनाया दा बिराद बुरनो होना होना बेखौ खोन्थादो माने सेंग्राफोरनि खिनाया माबायदि एकदम बांसिनानो आवाज होयो दै बांसिनानो आवाज होयो माने हाखु दाखु जायना हाखु दाखु जालांथारगोन बेना खनसेबाबो गाबोथारगोन माने ब्रेडबाबो गाबोथारगोन आरो बेना हाखु दाखु जालांनायनिया ओमफ्राय जायनिया हाखु दाखु जाया नर्मेलैनो प्रेट होनबोयो माने प्रेट होनबोयो आरो बोरैबा नर्मेलैनो आराम होनबोयो आरो खिनाय जाबाथ' दा नोंनावनो सोंसै आङो स्पेसियेलि माने नोंनियावनो आरो नों खिनायावनो नों खिबाथाय शब्द जाहोनानै खिबा मोजांसिन मोनोना ना शब्द जायालासिनो खिबा मोजांसिन मोनो फायखानायाव आरोना आं खिबाथाय मानसिफोर थाबा बोरैबा शब्द जाहोनो लाजियो ओमफ्राय जाहोआ दै ओमफ्राय जे हारसिं खिबाय आराम बबेथिं गलांथों होननानै होखाथारा हगारनाया बेयाव बुब्राद गलांबाबो आं जेबो सानला आरो खिन्थु नोंना दा खिनाया जाबाय नोंना बांसिन शब्द होनानै खिबा मोजां मोनो शब्द होना खिबा मोजां मोनो आं माने अपेन गबोजोबथारनांगौ आरो ओमफ्राय मालाबा बानलु गोसा ओंख्रि जाबाथाय नोंनि खिया मा कालार जायो गोजा ओमफ्राय खिथुआबो आलु होआखौ मालाबा आलु होयो मानोबा बुरजा जानायाव आलुथारो एकदम बेखौ प्रेक्टिकेलि मोनथारबाय आं बेनो आरोना खिन्थु बिथाङा जाबाय ब्राद ब्रुद खिनो मोनबाथाय बांसिन माने गोजोननाय मोनो बेनो ओमफ्राय ओरैजाय आरो आदा सासे दंबावो आदा जोमै आदा नोंनाव सोंसै आं एबारो कुइसना जाबाय सिख्ला मालाबाफोर जेरावबा माने नों खिनो ओंखारथारबाय थाब खिन्थु बेयाव बिराद जेव जेव सिख्लाफोर दङ बे जेव जेव सिख्लायाव नोंथाङा जेथिया खिनो लेट्रिन नागिरना थांगोन बेखौबो सिख्लायानो खोन्थाहरगोन ओमफ्राय नों बेयाव थांनानै दाना नोंनि उदैया एसे गुरगुर गारग्रा जादों आरो दै बे गुरगुर जानायाव ओमफ्राय नोङो खिनो माने लाजिगोन ना जेरै ब्राद ब्रुद थाङो बिदिनो खिगोन ना लासै लासै हमथानो गोसो जागोन माने बिदि सोंबा मा बुंगोन दा दाना बेनो माने मानसि बुरजा थाबालाय माबोरै खिनो माने मानसिफोरखौ एसे नायग्रोनो लागोन खाथिसिनबाथ' हाला जाहैबाय बिनिफ्राय एसे गोजानाव थांबा एसे हाबसिनानै होनबाबो माने गोजानाव माने मानसि गोजान खारबायबा माने बेयावनो लागायबायना खिन्थु माने जुदि खाथियाव थायोबा बिराद लाजिगोन आरो खिन्थु हमथानोबो हाला खिन्थु बे समाव थाखागोन आरो दुना खिन्थु बोरैबा बुलावनो लामा खिन्थु गैला आरो ओमफ्राय दानाबा नोङो बे पायखानायाव थांनानै ब्रुद खिफ्लांबाय बे सिख्लाफ्रा नोंनि खिफिनायखौ खोनाबाय खिनायखौ होमबाना नोंनि एक्सप्रेसन माने मोखाङा माबायदि जानानै फैगोन लेट्रिननिफ्राय बिदिबाथ' जाथारला एखदम लाजिनाय खुगा होफिननानै एसे सिख्लाफोरा जेरै थायो बैसोर जायफोर खोनादों सिख्लाफ्रा आं माने बिसोरनि साइडआव आनज्रायखाबाय माने आनज्रायखायो गोजान जाखायो बोरैबा जागोन नामा बोरैबा जागोन नामा एक्टिं बेसे देखायना होदो बोरै थांगोन बोरै दिन्थिना होदो एक्टिंखौ दा खाथियाव दङबा आंनो दे जेनेबा सिख्लाया आंनो जाना थांसै बिदि रावखौबो नायनो हाला आरो ना सिथिं थेंक इउ
ओरै दङ जोंहा खोरोम दा आङो बेनाव मोनसे कुइसन सोंगोन आरो दै खिनायाथ' सानफ्रामबो रियेल लाइफआव जों गासिबो खिखायो फुङावनो जा माने बेलासियावनो जा खिखायोना ओमफ्राय दानिया नोंथाङा बुंदो जे सिख्लाफोरा खिनायाव माने बिराद खिनो लाजियो ना लाजिया माने मानसिफोरनि गेजेराव माने बुरुम बाराम खिनो लाजियो ना लाजिया बिदिथ' खिया खिनाया आं खोनाफेराखै सिख्ला मानसिनि खिनाय खिन्थु लासै हेगारखोमायो आरो ओमफ्राय बे लासै माने हगारनाया गेसा माबायदि माने बाहेराव बोरै ओंखारस्रागोन माने लासै मोनामलांसिगोन आरो बिराद मोनामनो ना डेन्जार मोनामो माने लासै खिनाया बांसिन मोनामो गोसा खिनाया थिगानो ओमफ्राय दाना नोंथाङा सिख्लाफोर थाबाथाय खिनो लाजिगोन ना लाजिया आंथ' लाजिया ना ओमफ्राय डाइरेक्ट पुरा ब्रुद ब्राद हगारोना ना लासै खालामनो गोसा खिफिखायो इसोर मिथियो लोगोफोरनावबो सोंना नाय गोसा खिफिखायो रावखौबो लाजिनाय गैया माने आसलथे लाजिखानाङा बे माने सोबनावबो थाखायो नालाय हगारनाय लाजिनाङा होमबा बिथाङा लाजिया गोसो बायदि हगारो माने दा नोंथाङा मोननैसो खि खालारनि नाम बुंना होदो मा होनदों खि खालार खिया मा खालारनि थायो खिया औ मोनथाम खिया अमा बिथै माबा जायोबाथाय बिराद गोसोम गयो गोसोम ओमफ्राय साना बायदिसिना जायोबाथाय बिदिनो एसे गुफुरहां स्टाइलाव गयो आरो माने ग्रे कालाराव गयो ब्लेक ग्रे आरो मोनसे बुंबावदो ओमफ्राय बायदिसिना बिदिनो गोमो बुस्थु गोमो जिनिस माबा माबि जायोबा गोमो गयो आरो नों माने मा बुस्थुखौ बांसिन जायो मा कालारनि बांसिन जायो बेनो ओंखारो बेबायदिनो ओंखारो खिन्थु बिथाङा एकदम खिनो लाजिया खिफिनोबो लाजिया मालाबा खिफिनायखौ खोनानो मोनगोन मिथिं दावथिङावबो होगोन बियो ब्राद बा थेंक इउ आरो ओरै जोंहा बिराद दङ ओरै जोंहा नानि देलाय दङ नानि देलाय दा नोंनियाव सोंसै आं नोंनियाव फैबाय सिख्लाफ्रा माबायदि खियो बेखौ बुंदो मिन्थिया नों खिया नामा लाजिबाय बिथाङा थांबाय ओमफ्राय दा मा खालामनो होमबाबो आं एसे फैबावबाय दे नानिया लाजियो नामा खिनायखौल' बुंदो कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर लाजियो ना होमबाथ' बिथाङा बिराद लाजियो नानिया माने मानसिफोरनि गेजेरावथ' खिखाला ओमफ्राय दा आरो सासे एवनानै दंबावो जोंहा गुन' आगै खादों लाजिदों नामा लाजिनाङा खिनाया बयबो खिखायो ये बड़ी अच्छी बात कही आप नानिया दा मा खिनो माने लाजिबादि लाथुनानै उदै गाज्रि खालामनानै दोनो लाजिया ना खारो माने लाखिनाङा ओमफ्राय आरो मोनसे कुइसन सोंबावनोसै आं बेयाव दा नों खिफिन ओंखारबाय माने बिराद साफा सेंग्रा दङ नोंनि क्रासाबो बेयावनो दङ ओमफ्राय दाना नों खिफिन ओंखारथारबाय बिसिनि साइडजों थांथारनांगौ खिफिनो हाथारला आरो लाखिनो इसिनि गेजेराव खिफिनांगौ दा नों बेखौ खिफिगोन ना लासैनो खिफिगोन ना गोसायैनो खिफिगोन ओमफ्राय हारसिंनो मिनिगोन ना मिनिलांगोन आरो ना खिफिनानै ना मिनिया बिदिनो थागोन लासैनो खिफिलांगोन नानि ओमफ्राय सिख्लाफोरा खिफिनाया सिख्लाफोरनि खिफिनाया माबायदि मोदोमो माला टाइमाव माबायदि मोदोमो माने गेसाबा मोनामा ना खिन्थु सिख्लाफोरनि माने खिफिबाथाय सेंग्राफोरा गोखाबाबो गोथाव बायदि माने जेरै मोनो इदि खालामो आरो ना गोथाव मोनामदों होनलायलायनाय न बिदिनो जायो आरो बे नानिया पुलिस रलाव दङ दा बायसान्स नोङो सासे माने क्रिमिनेलखौ हमनो थांगासिनो दै बेयाव नोङो खिफिनो ओंखारबाय दा नों खिफिगोन ना बेखौ रायगोन ना खिफियाल'सिनो ब्लड ना बुरजा खिफिनानै हमना लाबोसिगोन लासै खिफिगोन ना रायनाया रायबाय थासिगोन माने खिफिनाया बाहेरखि थांबाय थिगानो दं बे आंनि साइज माने दा आं सोंगासिनो सेंग्राफोरा बिराद मोजां नुयो माने आगै गुन'खौ ओमफ्राय मानसियाबो साइजखा नालाय पुलिसावबो बिराद मोजां नुखायो दा नानिनिफ्राय आं मिन्थिबाय इसिमखिनिखौ थेंक इउ स' माच नानि एबार आरो सासे नानिमोन दंबावो आं बिसिनावबो सोंनो थांगोन आरो बे कलेजनि जिएस दं आं बे जिएसजोंबो रायज्लायनो नाजागोन एबार नै बेनो जिएसआ आंनि बियानै दा जिएस जाबाय जिहेतु दा दमाथ' एसेबाबो थाखासिगोन नोंना कलेजाव ओमफ्राय दायो नोङो कलेजाव सोरखौबा रायबाय दङ बेयाव बिराद गोसा गेसा थांफ्लांबाय होमबा नों मा बुंगोन माबायदि जागोन नोंनि एक्सप्रेसना माने
रायबाय थानायाव नोंना ब्रुप थांबाय आरो गोसानो बिदि समाव आं मा बुंगोन मा बुंगोन सरि होनगोन अभियासलि बेथ' थाखानांगोन नङा मानसि हिसाबै जोङो गोरोन्थियासो जाबाय जेनेबा बेथ' नेचारसो सान थांबा अब्लाबोथ' जोङो सासे मानसि बा सोरजोंबा जों मोजाङै रायलायनायाव बिदि माबा मोनसे जाफ्लांबा जोङो सरि होननानै गावखौनो माने जोङो माबाना लाफिनांसिगोन आरो जोङो इदिनो सरि होननानै जोङो जेबो सानलायनाङा इदिनो जों खामानियाव थांफिनसैलाय आरो होमबा नोंनि मोखाङा बे समाव माबायदि जागोन दे आंनि एक्सप्रेसना अब्लाथ' मिनिहां माहां जागोन लाजिगोनबो बिदिनो जागोन आरोना बिदिनो आरो आंल' नङा जायो फ्राय मानसियानो जाबायानो दं बिदिबो जायो नों मालाबा ओमफ्रायो कलेजाव एसे लेक्सार होबाय थानायाव खिफिफ्रांनो मोनगोन ना मोनाखै आंथ' बिदि गैया आंथ' एकदम फ्रेस जानानै फैखायो आङो फ्रेस जानानै फैखायो ना आरो बिदि ओंखारबालाय माथो बुंनाय स्पिकाराव बुंनाय समावनो नोङो खिथुजोंसो ओंखारलांगोन नङा होमबा सोरथो मिथिनो आरो बायसान्स जुदि नोंनि स्पिकाराव माने बुंबाय थानायावनो बोरैबा ब्रुद होननाया खोनालांजोबोबा मालाबाबो जानो हाया मालाबाबो जानो हाया मानो होनबा खुगाया सिगाङाव थाखायो स्पिकार माबायाव माइकआव खनबेसे खियो नोङो सानाव आंथ' सिखारग्रो मोना खिखायो बियो माबाखा बेनि उनाव जासिगोन सानसुफुङाव जासिगोन बेयाव खेबसे थांसिगोन ओमफ्राय मोनायाव जुदि ओंखारो मोनायाव थांसिगोन थारमाने जाबानो खि नङा ना आदसा मानसिया ओंखायनो एसे नै थिगानो दे थेंक इउ दायो आं मामाजों थांगोन मामा मैथाजों मामा नै मामाया फैबाय ओमफ्राय दा आं मामाखौ मोनसे कुइसन सोंगोन एन्सारखौ होलांबानो जाबाय जोंथ' दैलि लाइफआव जों खिखायो बे खिनायाव जों माने पायखानायावल' मानो खियो पायखानायाव खिनायनि खारना जाहैबाय खिनि माने खिया उदै सिङाव थाबाथ' भिटामिन होयो मिथिखायो बाहेरायाव गलांबाथाय बयखौ मोनामहोयो खिया ओरैबायदि बाहेरायाव गलांनाय लोगो लोगो बिराद उफुद्रुग बियो बेखौ माने सैमायाबो खांखां जायो जानो मोसौआबो खांखां जायो बयबो जानो खांखां जायो दाउफ्राबो गाज्लेदनानै फैयो न' सिङाव आरो दाउआथ' न' सिङावलाय हाबलाबायो नङा होमबा ओमफ्राय बोरमायाबो जायो गासिबो जायो बेफोर जिनिसखौ जों ओमफ्राय बेफोर जिनिसखौथ' जों फिसियो फिसिना फैनाय लोगो लोगो गलियाव खानो लाबा मोसौआबो खि मोनामसै दाउआ माने खिखौ गारलानानै ओंखाम संग्रा हाबैनाय लोगो लोगो खि मोनामसै बिराद उफुद्रुग ओंखायनो जोङो खिखौ माने गथा जायगायावल' दोनहरथ'नो होननानै दोनहरो होमबा आरो दानिया मोनसे कुइसन सोंबावनोसै आङो इमान मोजां जोंना पायखाना थानायावबो सिख्लाफ्रा थांनानै बुरबुर बारबाथाय मानो खिनो लाजियो आं बेखौ दिनैसिम मिथिया माने मामाया फोरमायना होदो सिख्लाफोरनि लाजिनायाथ' बिराद डेन्जारखा बारु बिसोरखौ बेखौ सिख्लाफोरनावसो सोंनांगोन खिन्थु हौवा मानसिफ्रा माने बोलो होनानै खियो हिनजाव मानसिफ्रा बोलो होनानै खिनो लाजियो बेनिफ्राय हिनजाव मानसिफ्रा माने लाजिनायनि ओंखाम जानायावनो बांसिन बुरजा बुरजा अग्लिनानै जायो बिसोरो ओंखायनो बिसोरनि खिया बुथुमबो आरो लासै गबोयो ओमफ्राय हौवाफ्रा मगा मगि जालाबायनोसै नालाय गथा खनसे गवा जानोसै बोलो होनसै ब्राद होलांसै बेनो आरो होमबा दानिया आरो मोनसे कुइसन बाव मन्दिर लुबानो अखा हायो मा बेलाय मन्दिर लुबानो अखा हायो मा मन्दिर नुबानो अखा हानायलै बेलाय कुछ भी मिथिला मन्दिर नुबानो अखा हाफेराखैलै आं माथो मेरला मन्दिर नुबाय मन्दिर लुबानो अखा हानायखौ मिथिया होमबा मामाया मेरला मन्दिर नुबाय अखायानो हाफेरा माथो दैज्लां बोथोराव हायो आरो मन्दिर खाथि खाथिबाबो बे आरो मिथिनो लुगैना लुगैयाखै मामाया दा लुगैदों मानो हादों खिबानो अखा हाया दालाय हायो बेखौ हायो दा कैसा लगा मेरा मजाक होमबा बे मामायानो जोंना डाइरेक्टरा स' मामा थेंक इउ स' माच आंखौ मोनसे माने अपरचुनिटि होनायनि थाखाय जाबाबो जायाबाबो आंबो फैबाय मामानिसिम थेंक इउ स' माच थेंक इउ बाय बाय होमबा दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै थेंक इउ स' माच फर वाचिं गाइस बाय बाय